गोसो दङब्ला भिडिअखौ नायजोब मिथिबाय आं बिराद मोजां होनदों खिन्थु वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय सासे आब'आ थिगखौनो बुंदों बेखायनो आं नोंथां जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बुंनो सानो ओरैबायदि बे लेंहरग्राफ्रा ओरैबायदि जाम्बा ओरैबायदि जाम्बि माने मूर्ख गोजा मूर्ख मानसिफ्रासो बेफोरबायदि भाइरेल जानाय मानसिफोरखौ ओपनिंआव लेंहरो बबेबा प्रग्रामाव लेंहरो आरो माखासे सोदोबखौहाय आब'आ मा होनदों बेखौहाय उननि बाहागोआव नुगोन आं बेखौ लास्टआव होदों दै बेखौ नायबानो जाबाय मा होनदों बे आब'आ दा जोंनाबो बांद्रायबाय जोंनि बै हौवा माखासे दैदेनगिरिफोरनियाबो बांद्रायबाय माबा बिथा फायखारिफोरखौसो आखल गैयै आखल नहा मानसिफोरखौसो माबा दुनियानि ससियेल मिडियायावहाय भाइरेल जाखानाय आखल गाज्रिनि थाखाय बेफोरखौसो आर'नाइ गानहोनाया थिग जायाखै बियो पाब्लिकनि नङा बिथांफ्रा माबा मोनसे प्रग्राम सालायदों बैसोर बिथांमोनासो बेफोरखौ लाबोयो दा बैफोर बिथांमोना आसलथे खर'आव दंना गैया जों माबादि मानसिखौहाय आर'नाइ गानहोथाव आरो जों माबादि मानसिखौहाय लाबोनानै जाहाथे जों पाब्लिकफोरखौहाय गियान होनो हायो बेफोरखौ नोंसिनि खर'आव साननाय गैया नामा आब'आ थिगखौनो बुंदों मोजां बाथ्राखौनो बुंदों आब'आ गुन्दै मानसिखौ लेंहर आर'नाइ गानहोनाया थिग जायाखै ना बिसोरो गियान होनो रोंगौ मा मोनसे बोसोन होनो रोंगौ जेबो होनो रोङा दा बेफोरखौहाय लेंहरनानै जुदि आर'नाइ सोयोब्ला रावबो मोजां होना बिदिखौहाय बिदि गाज्रि मानसिखौहाय लेंहर आर'नाइ होग्रा मानसिखौ आंथ' गुन्दासो होनो सानो दा नोंथांमोना मा होनो आंखौ मिन्थिला दा जोंनि दाख्लैहायसो जाना थांनाय पास जालांनाय माखासे दङ APSC पास जानायफोर दा बेफोरखौहाय लेंहरनानै आर'नाइ गानहो वेलकाम खालाम जाहाथे बिसोरो जोंनि उन्दै गथ'फोरखौहाय बा फरायफुबाय थानाय गथ'फोरखौहाय बिसोरो जाहाथे एसे नलेज होनो हायो बा एसे बोसोन होनो हायो मा जानला मोनला मानसिखौसो लेंहरनानै आर'नाइ गोदोनायाव थ्रोब बेफोरखि मोजां एसे बुजिनांगौब्रा जाखिनि बिथांमोनाहाय प्रग्राम खालामदों बै प्रग्राम खालामगिरि बिथांमोनाहाय एसे बुजिनांगौ माबादि मानसिखौ जोङो लेंहरनानै जोंनि बे एलेकायावहाय बोसोन होलांनो हानाय जोंनो बेखौ नांगौ बिदि साननाय बे खर'आवहाय मा नाफाम फानग्रा माबा बिथा फानग्राफोरखौसो लेंहर आर'नाइ गानहोयो बेफोरखि मोजां जोंनि बर'फ्राबो बिराद दंलै गोरों गोराफ्रा नङासै बिराद दं जोंनि बर'फ्राबो गोरों गोराया बै गोरों गोराखौ लेंहरनानै नोंसोरो आर'नाइसो जाहाथे बै गोरों गोरायाहाय जों पाब्लिकफोरनि सिगाङावहाय माबा मोनसे मोजां खोथा होबोनो हायो मा जानला मोनला ना गियान दङ ना मा दं फालथु मानसिफोरखौहाय लेंहर बिदि आर'नाइ गानहोयोब्ला मा जागोनलै आदामोन सारमोन भाइद'मोन एथ' रोंसेयावबो एथ' लेखा फरा रोंसेयावबो एथ' गोरों गोरासेयावबो खर'आव नोंसिना माबानाय गैया एसे गुन्दा एसे गुन्दिनिसो दङ नैबे खर'आवहाय ओंखायनो गुन्दिफोरखौसो बै बिथा फानग्रा माबा नाफाम फानग्राखौसो नोंसोर लेंहरो नोंसोर गुन्दाखायनो फालथु दोनबाय सोरबा दुखु मोनगोनलाय बियो गुन्दा होनजानायखाय गुन्दाखा नोंसोरो ओंखायनो गुन्दैखौ नोंसोर लेंहरना आर'नाइ सोयो दाखालैबो जाबाय सनिया कुइनखौ बेहाबा मानि थाखाय आर'नाइ मोनगानखो आरो मानो लेंहरजाखो ना मोसानो रोंगौ खिथुल'सो सोमावनो रोंगौ बियो जेबो रोङा बिनिफ्राय ना मेथाइ खननो रोंगौ ना खन्थाइ आवरायनो रोंगौ ना पाब्लिकफोरनो मोजां बोसोन होनो रोंगौ जेबो गैया अब्ला आब' जेबो रोंखाया आङो नुयो टाउनावहाय माइखि बाजारावहाय मैगं बायनायखौहाय ओरैबायदि माबा नुसि गानो बे ड्रेसखौहाय
जेबो रोंखाया ओरैनोसो बियो जेबो रोंखाया आं नायखाया सेसखाया बासिखायानो स्टेजआव गाखोबाय आं फैनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोनहा होनबाय एकदम जौआफेनाय गसंथिरनोनो हाया जों नायग्राफ्रा ओरैबायदि लाजिदों माने बर' समाजाव मोजां मानसिखौ रावबो अनसाया जाय मानसियाहाय आखल गाज्रि बिथा फानग्रा ओमफ्राय नाफाम फानग्रा बिदिखौसो अनसायो मिथिबाय दा बा बे भाइराल जानायखौ बैफोरबायदि स्टेज प्रग्रामफ्राव बल फिल्डफ्राव बहाबा आरो पिकनिक ओपनिंफ्राव लेंहरनायखौ जों नुनो मोनो ओरैबायदि मोजां आर'नाइ गानहोलायो जाय मानसिया भाइराल जायो बेनो लेंहर जायो जाय मानसिया भाइराल जायो बेनो बराय जायो आर'नाइ मोनगानो आर'नाइनि माला मोनगानो आर'नाइनि माला गानहोयो भुमिखा मोनहाबो बेसेबांबा भाइराल जाबाय बिसोरबो मालाय आर'नाइ मोनगासिनो दङ स्टेज प्रग्रामफ्राव लेंहर जागासिनो दङ आरो सोरबा आं नामसो लाला आरो दा सासे 20K नि भाइराल जादों बे 20K आबो पिकनिक ओपनिंआव लेंहर जाखानानै दं मालाय बेखौबो गावनि चेनेलाव बुंनानै लाखाबाय दा जों पाब्लिकआ गल'ल' नायनांगौ आरोना बिसोरखौ उफाय गैया आब' नायखानांगोन पाब्लिकफ्रा बे फाग्लिफ्रा जेखौनो लेंहरबाय जेखौनो उफाय गैया नायखानांगोन बे फाग्लिफ्रानो बेखौ लेंहरो नायथों होननानै